Uh, I feel honored to be part of this festival here. That for the first time here in Boreland territorial area, uh, Boreland territorial region, we are holding this first time Northeast Festival. So in this Northeast Festival, not only the Festival of Northeast, but we are incorporating the cultural groups from other zonal centers. That we got another 6 zones. That is West Zone Cultural Center, North Zone Cultural Center, North Central Zone Cultural Center, Eastern Zonal Cultural Center, South Zone and South Central Zone from Nagpur. So we got here teams from different states, from different parts of our country, representing their own zones. So I am very happy that for the first time we are celebrating the Festival of Northeast here in BTR region, and I am thankful to our Honorable CM of BTR, Pramod Buro, for giving us a platform to showcase the diverse culture of India here in Bodofa Cultural Complex. In collaboration with BTR, again we got support from Dularai Harimu Afad. So this is the sole organization who look after all the cultural activities here. So in this festival we got art, craft, cuisines, traditional games of Boreland. So people will try, assess everything. Not only people, they will take a message from here, from Boreland territory area region, that these type of games are here is still prevailing in this region. So people coming from different parts of India, they will take the message of unity in diversity or like this one. तो हमारा इधर क्या है, हमारे असम में भी बहुत सारा ट्राइब्स है. इन इंडिया वी गॉट अराउंड 500 ट्राइब्स, 500 कम्युनिटीज. आउट ऑफ दैट मोर देन 50% ट्राइब्स आर फ्रॉम नॉर्थ ईस्ट. एंड वी आर वेरी प्लीज, वी आर वेरी हैप्पी. हम लोग इतने खुश है कि फॉर द फर्स्ट टाइम हम लोग ये बोडोलैंड टेरिटोरियल रीजन में हम लोग ये फेस्टिवल करने जा रहे हैं, नॉर्थ ईस्ट फेस्टिवल. खाली नॉर्थ ईस्ट का हमारा जितना भी है 8 स्टेट्स, अरुणाचल प्रदेश से आया हुआ है, आसाम का तो इधर का लोकली हमारा बोडो टॉप से, मणिपुर से आया है, मिजोरम से आया है, मेघालय से आया है, त्रिपुरा से आया है, नागालैंड से आया है, सिक्किम से आया है. ये सारा ग्रुप्स लोग आके यहाँ कल्चरल एक्स्ट्रावेगेंजा जो दिखाएंगे. साथ में इन लोग का जो है ट्रेडिशनल गेम्स उन लोग देखेंगे. यहाँ जो लोकल ट्रेडिशनल गेम्स है, यहाँ के जो हैंडलूम हैंडीक्राफ्ट से, आर्ट से, ये सब देखेंगे. सो इट विल बी ए वन ऑफ द ग्रेटेस्ट कल्चरल एक्स्ट्रावेगेंजा. हमारा यूनिटी इन डाइवर्सिटी एंड हमारा ब्रदरहुडनेस ये आएंगे. जो नॉर्थ ईस्ट फेस्टिवल ऑफ नॉर्थ ईस्ट में हम लोग क्या क्या कर सकता है, यही एक हमारा मकसद है. ये भारत की एक भारत श्रेष्ठ भारत का ये एक हमारा एक नीति है, ये कल्चरल थ्रू कल्चर. सो दिस इज द फर्स्ट टाइम दैट मिनिस्ट्री ऑफ कल्चर, गवर्नमेंट ऑफ इंडिया विथ आवर जोन नॉर्थ ईस्ट जोन कल्चरल सेंटर इज होल्डिंग दिस नॉर्थ फेस्टिवल ऑफ नॉर्थ ईस्ट इन BTR. আমি উত্তৰ পূব ক্ষেত্ৰ সাংস্কৃতিক কেন্দ্ৰৰ দ্বাৰা ইয়াত আমি ফেষ্টিভেল অফ নৰ্থ ইষ্ট কৰি আছোঁ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনত. আমি সঁচাকৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ মাননীয় CM প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক, যে তেওঁ আমাক ইমান ধুনীয়াকৈ এখন প্লেটফৰ্ম দিছে টু হোল্ড দিছ ফেষ্টিভেল অফ নৰ্থ ইষ্ট. ইয়াত আমাৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ পৰা আমাৰ কালচাৰেল গ্ৰুপছ আহিছে টু শ্ব'কজ দেয়াৰ তেওঁলোকৰ মানে কালচাৰটো দেখাবলৈ. জম্মু এণ্ড কাশ্মীৰৰ পৰা আহিছে, আমাৰ গুজৰাটৰ পৰা আহিছে, সিদ্ধি দামাল আহিছে, জম্মু এণ্ড কাশ্মীৰৰ পৰা ৰফ আহিছে, তাৰপিছত আহিছে ফাগ আহিছে হাৰিয়ানাৰ পৰা, মধ্যপ্ৰদেশৰ পৰা আহিছে, বধাই আহিছে, ইষ্টাৰ্ণ জোনেল কালচাৰেল চেণ্টাৰৰ পৰা আহিছে, সম্বলপুৰী আহিছে, তাৰপিছত আহিছে আমাৰ অৰুণাচলৰ পৰা গ্ৰুপটো আছে, অসমৰ আছে, মণিপুৰৰ পৰা আমাৰ লাই হাৰবা আহিছে, নাগালেণ্ডৰ পৰা আমাৰ আও ৱাৰ্ডেন্স আহিছে, মিজোৰামৰ পৰা চেৰো আহিছে, মেঘালয়ৰ পৰা ৱাংগালা আহিছে, ত্ৰিপুৰাৰ পৰা মামিতা আহিছে, আৰু ছিকিমৰ পৰা ছিংগিচাম ইয়াকচাম আহিছে. মানে এই গোটেইখিনি আমাৰ 13টা আমাৰ কালচাৰেল গ্ৰুপছে যিটো আমাৰ কৰিঅ'গ্ৰাফিক প্ৰেজেণ্টেশ্যন, ইউনিটি ইন ডাইভাৰ্চিটি, এটা হাৰমনি তেওঁলোকে মানে ইয়াত দেখাব, এটা প্ৰেজেণ্টেশ্যন. আৰু তাৰ লগতে আমাৰ এই ফেষ্টিভেলৰ লগতে থাকিব আমাৰ পুৱা ভাগত থাকিব, মৰ্ণিং শ্বিফ্টত থাকিব ট্ৰেডিশ্যনেল গেমছ. আমাৰ বড়োলেণ্ডত যিখিনি ট্ৰেডিশ্যনেল গেমছ এক্টিভ হৈ আছে, জেনেৰেলি আমি ফেষ্টিভেলবিলাকত আমি জেনেৰেলি দেখাওঁ. আৰু আমাৰ ভাল লাগিছে যে ইয়াত চবেই আহিছে ইয়াত আগভাগ ল'ব. লগতে আমাৰ চিলড্ৰেনছ গ্ৰুপো মানে আমাৰ কালচাৰেল গ্ৰুপছটো থাকিব, যে আমাৰ ট্ৰেডিশ্যনটো আমাৰ কেনেকৈ জীয়াই ৰাখিছোঁ আমি, যে আমাৰ
বাগৰুম্বা আমি সদায় বা বাৰদৈ চিখলা আমি খালি ডাঙৰবিলাক কৰি থাকিলে নহ'ব, আমি কিন্তু সৰুবিলাকো শিকাব লাগিব। এই সৰুবিলাকৰো আমাৰ দুটা এটা ছেশ্যন আছে ধুনীয়াকৈ। তেওঁলোকক মানে আমাৰ খালি 10টামান আমাৰ জনজাতিৰ পৰা তেনেকুৱা আমাৰ গোটেই চিলড্ৰেনছ গ্ৰুপবিলাকো আমাৰ পাৰ্টিচিপেট কৰিব। লগতে আমাৰ খোৱা বোৱাখিনিও আছে, এথেনিক কুচিনখিনি আছে, তাৰপিছত আমাৰ হেণ্ডলুম হেণ্ডিক্ৰাফ্টখিনি আছে। ইয়াত আমাৰ খালি আমাৰ কাৰণে কৰা নাই, আমাৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ পৰা যিসকল শিল্পীসকল আহিছে তেওঁলোকে ইয়াত তাৰমানে নিজেই যে মানে ফিজিকেলি দেখিব পাৰিব যে আমাৰ বড়ো হেণ্ডলুমটো কেনেকুৱা, আমাৰ বড়ো খানা কেনেকুৱা, আমাৰ ইয়াত বড়ো ট্ৰেডিশ্যনেল গেমছটো কেনেকুৱা, তেওঁলোকে উপভোগ কৰিব পাৰিব, তেওঁলোকে চাব পাৰিব আৰু এটা মেছেজ লৈ যাব পাৰিব যে বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনত কি এক্টিভিটিজ হৈ থাকে। আৰু এইখিনি বস্তু তেওঁলোকে গৈ নিজৰ ৰাজ্যত দেখাব যে কালচাৰটো আমাৰ উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত কেনেকুৱা, আমাৰ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনত কালচাৰটো কেনেকুৱা। আৰু ইয়াৰ কাৰণে আমি দুলাৰাই হাৰিমু আফাদক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেওঁলোকে ফুল ছাপৰ্টিভ আছে। লগতে আমাৰ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে আমাক যে এই ফেষ্টিভেল অফ নৰ্থ ইষ্টটো পতাৰ সুযোগ এটা দিলে, এইটো কাৰণে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পাৰ্টিচিপেণ্টছ আছে ইয়াত আমাৰ উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ 8খন ৰাজ্য আছে। লগতে ভাৰতবৰ্ষৰ পৰা বিভিন্ন গুজৰাটৰ পৰা আহিছে চিটি ধামাল, যিটো অৰিজিনেল আফ্ৰিকান নিগ্ৰ'বিলাক আছিলে, মানে আফ্ৰিকানবিলাক আছিলে, তেওঁলোকে আজি 600-700 বছৰ আগত মানে গুজৰাটত আহি যোৱা। তেওঁলোকৰ চিটি ধামাল মানে ডান্সটো খুব মানে ধুনীয়া ডান্স। এইটো নাৰিকল ওপৰলৈ পেলাই নাৰিকল মূৰেদি ফালে। এতিয়া জম্মু এণ্ড কাশ্মীৰৰ পৰা ৰফ আছে, হাৰিয়ানাৰ পৰা আছে ফাগ বুলি যিটো ডেন্স আছে, তাৰপিছত বধাই নৃত্য আছে আৰু সম্বলপুৰী আছে। এইকেইখন ৰাজ্য মানে ভাৰতবৰ্ষৰ মানে গোটেই কোণাৰ পৰা আহিছে আৰু এই ইয়াত আহি আজি বড়োলেণ্ডত ফাৰ্ষ্ট টাইম এই বডোফা কালচাৰেল কমপ্লেক্সত তেওঁলোকে পৰিৱেশন কৰিব। দিনৰ ভাগতো কৰিব আৰু আবেলি ইয়াত কোৰিঅ'গ্ৰাফিক ৰিপ্ৰেজেণ্টেশ্যন অ'পেন এয়াৰ থিয়েটাৰ আছে, তাত মানে শ্ব' কৰিব। মই সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আপোনালোকে আহক, আহি পিনি ইয়াত আমাৰ এই বৈদ্যুতিক মাধ্যমৰ জৰিয়তে মই আপোনালোকক মানে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ, আপোনালোকে আহক, আহি আপোনালোকে চাব যে ইয়াৰ কালচাৰটো কেনেকুৱা। আমাৰ ভাৰতবৰ্ষত ইমান ধুনীয়া ধুনীয়া কালচাৰ আছে, আমিতো গৈ পিনি চাবতো নোৱাৰোঁ, কিন্তু আপোনালোকৰ কাৰণে আমি কালচাৰটো গোটেইটো লৈ আছোঁ। ভাৰত চৰকাৰ সংস্কৃতি মন্ত্ৰালয়, আমাৰ নৰ্থ ইষ্ট জ'ন কালচাৰেল চেণ্টাৰ, আপোনালোকৰ কাৰণে আজি আমি ফেষ্টিভেল অফ নৰ্থ ইষ্টটো আজি এই বডোফা কালচাৰেল কমপ্লেক্সত ইন কলাবৰেশ্যন উইথ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট আৰু দুলাৰাই হাৰিমু আফাদ মানে লগত আমি কলাবৰেট কৰি পিনি গোটেইখিনি আপোনালোকৰ কাৰণে পাতি আছোঁ ইয়াতে। खुलुमबाय बयनिसिमबो जे जोङो नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार डिमापुर आरो बिटिआर गभर्नमेन्ट कलाबरेसनाव बिथांमोनहा गौरां हारिमुआरि फोरबो फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट बे फोरबोखौ गाबोन 23 आरो 24 जानुवारि खालि खुंनो थांगासिनो दङ। बेयाव जों दुलाराय बर' हारिमु आफादाबो बिथांमोनहा मदद हांख्रायनायलाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्रायबो जोङो मदद होनो ओंखारदों। जे बियो फार्स्ट टाइम फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट बेयो जोंनि क'क्राझाराव जानो थांगासिनो दङ। खोब जोङो गोजोननाय मोनदों। जोंनाव बे हाबाफारिया एबा बे फोरबोआ जाफेराखैमोन। जोङो दिनै नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार बिथांमोनखौ जोङो साबायखर होनांगोन जे बिथांमोनहा बिटिआर गभर्नमेन्टनि जे कलाबरेसनाव बे हाबाफारिखौ बे फोरबोखौ खुंनो थांगासिनो दङ। आरो जों बिटिआर गभर्नमेन्टखौबो जोङो साबायखर होनांगोन। बिथांमोनहा बे फोरबोखौ नर्थ इस्ट जन कालचार सेन्टारजों कलाबरेसनाव खुंनो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो आङो खावलायनो लुगैदों जोंनि साफ्रोमबो क'क्राझारनि रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा आरो जोंनि बिटिआरनि रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा साफ्रोमबो बे हाबाफारियाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, आं बेखौ गुरैयै खावलायदों। जोंनि हाबाफारिया गाबोन 23 जानुवारिनिफ्राय जागायगोन आरो बेवहाय नर्थ इस्टनि 8था स्टेटनिफ्राय मोनफ्रोमबो हानजाया बेवहाय बाहागो लाफैगोन आरो नर्थ इस्टनि अनगायैबो भारतनि जे मोनद' कालचारेल जन बेनिफ्रायबो बाहागो लाफैगोन। जेरै काश्मीरनिफ्राय फैगोन, गुजरातनिफ्राय सफैबाय आरो मध्य प्रदेशनिफ्राय फैबाय, हारियानानिफ्राय फैबाय, उरिष्यानिफ्रायबो फैबाय। दा बे हाबाफारिया खोब रंगिना संगिनायै जागोनखौ जोङो आसा खालामदों। बेनि थाखायनो आङो खनसेबाव खावलायबावनो लुगैदों बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोनहा बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ।
जोंखौ मदद होफैनांगौ आरो जोंनि बे जाफेरै हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनानै जे बिथांमोननि जे नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारा जे जोंनाव बेबायदि मोनसे हाबाफारि खुंनायखौ लाफैदों बिथांमोनखौ जोङो मदद होनांगोन आरो जोंनि हाबाफारिया बेल' नङा जोंनि दोरोङारि जानाय लोंनाय आरो बर'नि दोरोङारि जे गेलेनाय जेरै गिला गेलेनाय आरो दंफां बुखुनाय गेलेनाय आरो खमलायनाय गेलेनाय बेफोरबो जोङो हाबाफारियाव सोनाय जादों आरो गोबां जोंहा स्टलबो बानायनाय जादों जोंनि जानाय लोंनायजों लोगोसे आरो गुबुन गुबुन दानाय लुनाय बे हाबाफारिखौबो एगजिबिसन हिसाबै जोङो देखायनाय जाहैगोन बेनि थाखायनो आङो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनानै जोंखौ मदद होफैनानै जोंखौ हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय गोजोन्थों। फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट मा हाबाफारि लानानै बे फेस्टिभेलखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों? गौरां हारिमुवारि फोरबो बेखौ जोङो जायगायाव जानाय हिसाबै गौरां हारिमुवारि फोरबो होननानै नाम दोननाय जादों। एक्सुवेलि बे नर्थ इस्ट फेस्टिभेला जाहैबाय बिराद गोजाम मोनसे फेस्टिभेलखा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि भारतनि मिरु सरकारनि हारिमु बिफाननि बे फेस्टिभेला डिमापुराव जाबाय थायोमोन। जोङो जाहैबाय जोंनियाव बिटिसि हालामाव जोंनियाव बिटिआर हालामाव जों सिगांनिफ्रायबो दासिमबाबो खुनु नेसनेल लेभेलनि मोनसेबो कालचारेल फेस्टिभेल जाफेराखै नालाय दा गभर्नमेन्टनि सेन्ट्रेलनि हाबाफारिफोरखौ जों मारै लाबोनो हायो बेफोरखौ नाजानानै दा बिथां माबा शिब सारनि मानगोनां शिब सार प्रमद बर' सारनि नाजानायाव आरो जोंनि हेफाजाबजों मानगोनां डिरेक्टर नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनि डिरेक्टर मिनिस्ट्रि अफ कालचारनि बिथांनि हेफाजाबजों दा बे नर्थ इस्ट फेस्टिभेला दिनै क'क्राझाराव फैदों। दा जोंनि बिटिआर हालामाव फैदों जों बड'फा कालचार कमप्लेक्सआव दा बेवहाय जों गौरां खाथियाव जानायलाय जों गौरां नामखौनो दोननाय जाहैबाय आरो मोनसे गौराङा जारिमिनारि मोनसे दैमा बे गौरां नैबे कालचार कमप्लेक्सनि सेरजों बोहैलांदों। दा बेवहाय जोङो बेनि गौरां हारिमुवारि फोरबो द फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट बेखौ हाबाफारिखौ दा बेहाय दोननाय जादों। दा बेवहाय लोगोसे मा जागोन हारिमुवारि कालचारेल मोसानाय गुबुन गुबुन रायजोनि सुबुं मोसानाय दिन्थिफुंनायजों लोगोसे गावबा गावनि हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे बेवहाय जोङो जोंनि हालामनिफ्राय जोंनि बिटिसि हालामनिफ्रायबो बर'फोरनि मोसानाय थाबाय बे करिय'ग्राफिक श' दं। करिय'ग्राफिक श'जों लोगोसे माखासे उन्दैफोरनि 10टा उन्दैफोरनि हान्जाया बेहाय जोंनि हारिमु बर' मोसानाय राभा मोसानाय गार' मोसानाय गुबुन गुबुन हारिनि मोसानाय राजबंसि मोसानाय आरो बर्मन कसारि मोसानाय बे मोसाफुंनाय हाबाफारिखौ दिन्थिफुंगोन। दा बेवहाय लोगोसे जोंहा दंबावो बेवहाय इन्डिजिनास गेम्स एन्ड स्पर्ट्स बे आफादाबो जोंजों हेफाजाब होफैदों। बिथांमोना बेवहाय गावनि इन्डिजिनास जोंनि बर'नि खमलायनाय दारिया फान्दा गेलेनाय दंफां बुखुलायनाय बर'नि जोंनि गोदोनि दोरोङारि गेलेनाय आयदाफोरखौ बेवहाय दिन्थिनाय जागोन। आरो बेवहाय फुड स्टल दङ जोंहा फुड स्टलाव जाहैबाय जोंनो ट्रेडिसनेल इन्डिजिनास बेहाय प्लास्टिकआवनि मेटारेल पेकेट जों फाननाय जानाय नङा। दा बेवहाय जों फुड स्टलफ्राव जोंनि बर'निनो माखासे जानाय लोंनायफोर बानायनाय बा बड'लेण्ड हालामनिनो माखासे बानायनाय राभानि फुड स्टलफोर दङ आरो लोगो बेनि बादै जोङो मिसिंफोरनि फुड स्टलफोर फैदों बिथांमोनाबो बेवहाय श' खालामगोन। लोगोसे डिपार्टमेन्टेल एक्जिबिसन दङ बेवहाय हेन्डिक्राफ्टस हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्राय दङ ब्राउफेडनिफ्राय दङ आरो सेरिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय दङ। दा बिथांमोना बेहाय गासिबो जोंनि माबायाव दिनैनि बे गौरां हारिमुवारि फोरबो दा फेस्टिभेल अफ नर्थ इस्टआव बेहाय बाहागो लाफैदों। आरो बेहाय बेखेवनाय हाबाफारियाव गाबोननि सानाव बे गिबि फुड स्टलफोरखौ बेखेवगोन जोंना मानगोनां सार रेवरे नार्जिहारि बिथाङा आरो लोगोसे इन्डिजिनास गेम्सखौ बेखेवगोन डिपार्टमेन्टेल सेक्रेटारि बिथां दितकानन्द हाजरिकारि बिथाङा आरो सानाव मोनसे गासिबो जेसेबां पार्टिसिपेन्टफोर फैदों जोंनि नर्थ इस्टनि बाहेरानि बिथांमोननि मोनसे दिन्थिफुंनाय दं हारिमुवारि दिन्थिफुंनाय सल' पारफरमेन्सफोर दङ। बेयो जाहैगोन जोंनाव बे बाहेरायावनो मोनसे सल' पारफरमेन्स जागोन सानाव बे 12 रिंगायाव जागोन आरो बेखौ बेखेवगोन जोंना मानगोनां CHD मेडाम फामि ब्रह्म बिथाङा आरो लोगोसे मोनाबिलियाव मेन स्पेसियेल प्रग्राम जायो कालार्स अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो बेखौ कालार्स अफ इन्डिया आरो मोनसे कालार्स अफ बड'लेण्डनि आर्टिस्टफोर उन्दैफोरनि आर्टिस्टफोर बेखौ लानानै मोनसे कालार्स अफ बड'लेण्ड मोनसे बानायनाय जादों। आरो लोगोसे कालार्स अफ इन्डिया होननायाव बेवहाय इण्डियानि जेसेबां जाय पार्टिसिपेन्ट जादों बे पार्टिसिपेटेड टिमफोरनि हारिमुवारि दिन्थिफुंनायखौ मोनसे गुसुं समनि गेजेरावनो 1 घन्टानि गेजेराव जोबोद समायना महर होनानै करिय'ग्राफि खालामनानै दिन्थिनाय जागोन आरो बेखौ जोंनि हालामाव रावबो नुफेरनाय जायाखै दिनैसिमबो। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो सानो बेखौ जाहाथे नायफैयो। दा बे हाबाफारिखौ बेखेवफैगोन मानगोनां रोंगोरा नार्जारि सार MP बिथाङा आरो मानगोनां आलासि शिब सारा बेवहाय गाहाय आलासि महरै थागोन। आरो लोगोसे अखानायै सेम प्रग्रामा सोलिबाय थागोन सेम टाइमिंआव आरो अखानायैबो जोंना मानगोनां UG ब्रह्म सार बिथाङाबो आलासि महरै थागोन विल्सन हाजदार सार थागोन लरेन्स इस्लारि सार बिथांमोना थागोन लोगोसे जयन्त बसुमतारी सारमोनाबो थागोन।
बिथाङा मानव गेदेर बिथांमोना थानाय लोगोसे जोंनि हारिमुवारि दिन्थिफुंनायफ्रा सोलिबाय थागोन बेनिखायनो बेवहाय जोङो खावलायनो सानदों गिबि खेबनि थाखाय जोंनाव जाबायदों हिसाबै बयबो जाहाथे फैनानै बाहागो लाफैलायो बाहागो लाफैनानै गुबुनफोरखौबो जोङो फैनानै जोंनि जायगाखौ मोजां मोनहांलांहोनो हायो बेखौ जों खावलायो आरो जाहाथे बयबो फैनानै हेफाजाब होलायलायो आरो थुलुंगा होफैयो बयखौबो दा बेखौ आं बयनिसिम खावलायनो सानदों नर्थ इस्टनि अनगायैबो बेवहाय गासै जोंना नर्थ इस्ट जननि अनगा गासै 6टा जन दंबावोथ' माखासे टटेल मिनिस्ट्रि अफ कालचारनि आन्दाराव 7टा जन जायो आरो जाहाथे 7टा जननि गेजेराव मोनसे साउथ सेन्ट्रेल जना ट्रेननि प्रब्लेम जानानै साउथ जना आरो ट्रेननि एसे प्रब्लेम जानानै टिकेटनि बिसोर सफैनो हायाखै बेनि बादै मोनबा जन नर्थ इस्टजों 7टा जननिफ्राय टटेल फैदों दा बे नर्थ इस्टनि 8टा स्टेटआ थाखाबाय जोंनि बर'खौ लाबाय आसामनिफ्राय बर'ल' दङ ओमफ्राय माबा थाबाय इस्ट जननिफ्राय फैदों उरिष्यानिफ्राय दंफैयो सम्बलपुरि डेन्स होनना बुङो बेनिफ्राय दङ नर्थ सेन्ट्रेल जननिफ्राय हारियाना दङ बेनिफ्राय नर्थ जननिफ्राय दङ जोंहा काश्मीरनिफ्राय दङ रप डेन्स होनना बुङो आरो दा मोनसे वेस्ट जननिफ्राय दङ सिदि दोमाल गुजरातनिफ्राय बेनिफ्राय साउथ सेन्ट्रेल जननिफ्राय दङ जोंहा एमपिनिफ्राय बिसोर बिथांमोना बादाय डेन्स मोसानाय बिथांमोना मोसानाय दिन्थिफुंगोन दा बेनि बादै जोंहा बिटिसि हालामावबो गोबां उन्दैफोरनिया गुबुन गुबुन हारिनि दङ आरो सफैजोब्बाय बिथांमोना दा खालि जोंनि बिटिसि हालामनि उन्दैफोरनि टिमाल' गाबोन फैगोन बेबायदि आरो थानायनियाथ' प्रब्लेम गैया थानायनिया बिराद मोजाङैनो जादों जानायाबो जों ट्रेडिसनेलि गासिबो जोंनि बर'नि जानाय लोंनाय बेखौनो फुंनि ब्रेकफास्टखौबो जों फिथा बेफोरखौनो जाहोदों बेहाय पुरि थुरि जेबो सावनाय जानाय नङा आरो बेहाय मोजां मोनदों बिसोरो जोंनाव आरो सिम्पोलै मोजां जानाय आरोखि दा बेखौ दाखालि थियेटार फेस्टिभेलावबो मोजां मोनखादों बिथांमोना दा बेवहाय जोङो सिम्पोलिनो थानायखौथ' बिथांमोनखौ अल सिटि अफिसावनो खालामनाय जादों हरैजाय आरो लोगोसे बाहाय माखासे जोङो गेस्टफ्रा हटेलाव दोननाय जादों आरो गेस्टफोरखौ बेखिनियानो मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लेटारारि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो हारि